गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दायो आङो थांगोन दुब्लियावहाय दिनै एकदम माइ गायनाय एक्सपिरियेन्सखौ आं शेयार खालामनो सानदों स' नोंथांमोना इन्टारेस्टेडबा आंनि भिडिअखौ नायबाय थादो दायो बे गारिजों थांनानै साहैनोसै फैदो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो साहैफानोसै जोंहानि न'आव माइ गायनायफोरनो नै दायो मटर बुट एवनाय लाबाय ओमफ्राय सा हाजिराफ्रा खैजोनथाय मिथिला जाहा गायगासिनो आरोना जाहा मामाबो दोङो एलाय जाहा टुकलुबो थांफागोन फायसना बिथिं हाय हेल' होन हाय नांगौ ओइ दुस्तु नैलाय ओइ हेन्डिमेना खुग्लुबना गुलिबासो नैलाय हमथा दै ओइ हेन्डिमेन चु एक्चुअली टमटमाव गाखोनायनि मजायानो आलादाखा बरिया बार सिउ गरमाव जोंहानि दुब्लिया बिराद गोजान ना बेखायनो टमटम गाखोनोसो थांनांगौ नङाबाथ' खाथि मोनबा थाबायनानै थांजागौमोन नैलाय खानाय गथिखा ओमफ्राय दा नोंसोर आंखौ मिनिबाय थादे मानो होनना बुंबा नै आं बेफोरबायदि मा होनो दुब्लियावहाय इदि मावबाय थाग्रा मानसि नंखाया आं बारा इदि एक्सपार्टबो नङा हा बाट स्टिल आं माने शेयार खालामनो सानबाय जोंहा न'आवहा दिनै हाल जांख्रा जागोन नालाय दिनै जोबगोन माने जोंहा गायनाया बाखिखिनिखौ जोंहा थिकासो होयो माने आदि थिका इदि होयो आरो ओमफ्राय बे 5 बिगाखौल' माने जोंहा न'आवहा गायो बेखायनो आं शेयार खालामनो सानबाय दिनैनो सानसेयावनो गायनानै माने फोजोबखागोन नालाय बेखायनो एसे इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ बेखायनो ओमफ्राय दा दुब्लियाव फैनायावनो आं एसे मेकआप सिकाप लाबोदो दै बेखौ हामा मोननाङा खिन्थु बेखौनो दा सोरबा बुंहरसोगोन बा दुब्लियाव थांनायानो बिदि सोरबा लिपस्टिक लायो नामा काजल लायो नामा बियो आंनि गोसो आं लागोन ओमफ्राय बेखौनो हामा बुङो ना दे आं दुखु मोनगोन खिन्थु बिदि होनबाथाय आंखौ गारिफोरखौ दोनबोबाय ओमफ्राय बेखौ बोरै खायोथाय आं रोङासैनि खानायानो ओंखारलायलायबाय फोरोंनाबो होआ मानाबो होआ मादि खायो मादि मायो आं मिथिया बेखौ बोरै खायो बेवहा बिदि ओंखारलायनाय खायोना सोरबा ओमफ्राय रोङा माबायदि खायो Ande. Wow, Umaya. Cu. Kuga gelolo organ nama. Menam sudah bala. Tuh kan nang di menam ni. Satu keluar, buzaga sih pada. Muzang thibai lah oleh. Habru kamnon. Habru kamnon dulu. Sana kelalai gelitan sih kan. Rai sampai lah itu keluar. Mulai, kare. Punya apa sih ni? Deng. Gak lelehan makanya. Ni 5 ba. Habru biba. Tunggu lang ho. Mani jile. Udah aku muni nak. Angin kene kan ya. Gaibai. Ada vlog sedele. Oh, ichile puri bat. Puwa. Tolong. Yeah. Hamza, ay bo. Pakai sebunda gitu boleh. Hah? Oh. ओरैबायदि दुस्थु बेखौ दुब्लियाव लांनानै खालि बे दै बोहैनायावहा बेयावल' दुगैनो नागिरबाय थायो ओमफ्राय ओरैबायदि दुस्थु माने बुंनो नाङालै बिफानो बुजाबाबो माने दलरखौनो थानो नागिरा ओरैबायदि दुस्थु ओमफ्राय थांनानै न'आव थांनानै दुब्लाव उन्दुहैखायो मेंनानै बिराद माइ रायजाबाय थादों जाहाथे गलुआ माइ गायग्रा बायदि जाना फैदों बिराद दुब्लिथिं दे आनैया सिगांनि भिडिअ नुनाय आनैया दिनैबो नै जाहानाव माइ गायनो फैदो ओमफ्राय
माइ गायनो फैनायाव रावबो गैयिनि रायहरलायदो आरो आङो माइ गायनो फैनायखौ जाहा माने लेट जाहा गोजान ना नङा दा बेखायनोथ' गायगोन ना गाया होनना सोंहरनो होबाय आङो ओमफ्राय नोंसोर फुङावनो थाबायदो सोंहरनो होनाव फा सोर गायगोन सोर गाया बुंहरनाबो जों मालायनाव गायहैनोसै होनना बुंबाय ओमफ्राय गायगोन होनना बुंनायखाय आरो थाबाय रायबाय आरो बाजैखौ आङो बाबायाव नै गामियावबो गायलासिदों गामियाव गायगासिनो बुजालायसिगोनलै बुनाङा लाबाबा जायो दे रानना होलायलायनोसै आयु खोनाना आब'ना जोंहाबो बिदिनो थार बाबुआ मानो इदि लोमजासोदोंबा मियाबो बिराद खुसिलै माने दुब्ला उन्दुसिगोन ओमफ्राय दान्दाया थांनानै नै बेयावनो गथ'आ दान्दाया मोनसे फै सना फै ओइ फैदो ना हमदोलै ना हमदो ना गोदोर हामा हामा बुबोनाय খাব না কিবা খাবি মোক খাব না চাহ খাব এই মৌ দে খাবি দে आबौ सना दे खामदे आबौ दे नोंसोरनि थाखाय बेसेबां बिखा गावो जोंहा बेमार आजार जाबा थाखा फैसा थाङो नङा होमबा बाबा मा जागासिनो बा जुमायबो लोंलायलायदोलै जा बिफाया लोङो मालबा मालबा नट सानफ्रोमबो लाइक কেনেকুৱা লাগিল গৰম বহুত ন আপোনালোকে কিবা কাঠপুৰীৰ ন কাঠপুৰীৰ আপুনিও কাঠপুৰীৰ ন আৰু আপুনিও কাঠপুৰীৰ এই আবু না কাঠপুৰী আপুনিও কাঠপুৰী দেই আৰু এইটো খুৰাটো হ'ল আমাৰ ওচৰৰ এৰাবাৰীনি বিথাঙা আৰু এইটো এৰাবাৰীৰ আৰু এইলা আগিমুনিন বিমা এইটো ৰূপাখুৰী জাহান ন খাটচিনি তামাম একদমবাৰে এবাৰহে ফাৰ্ষ্ট টাইম ধান ৰুবা আহিছি বেংগলী ছোৱালী না নাজানে ধান চান ৰুবা মইহে জানো আৰু মাदै बाजै ओमफ्राय नै जुमाय रानदो मादैया मेनेलाय माथा खालि जाबाय गोसोम सोमनो माइ गायनायालाय जाखागोन माथो ओइ माबा आनिया জানে সেইবিলাক কেনেকা ধান লগাব লাগে কেনেকা খাব লাগে মানুহ জানি আৰু জানে না আগৰ পৰাতো এনেকাই লগাই পেলাই ডাঙৰ হৈছো আমি আজি বছৰতে আজি আৰু ল'ৰা ছোৱালী জন্ম দিছে বিয়া কৰিছো জমাই পাইছো এতিয়ালৈকে বুঢ়ী হৈ আছো এনেকাই ধান লগাই পেলাই থাকিছো আৰু হাজিৰা কৰিছো বান্ধলো চানলো এইয়াতে আইতা কি অকলে খাই আছে এইপিনে কি খবৰ আইতা আপোনাক বহুত দিন হ'ল দেখা নাই খবৰ চবৰ ভাল আপোনাৰ একদম বঢ়িয়া জুৰি পিহি ক'ব লাগিব ৰ'ব আপোনাক চাবৰ কাৰণে थांनांसिगोन नों माइ गायगोन ना गायाखै गायगोन दा गायथ'वाखै दा सान्दुंलाय थैगोन आं फार्स्ट टाइम नङा फार्स्ट टाइम आं खेबसे मोनब्रै माइ गायफेरदों खिन्थु एबार फार्स्ट टाइम एबार ओइ सिगाङाव लोगोनि न'आव थांनायावसो गायनायमोन ओइ थोरिबारियाव थोरिबारियाव गायदोंमोन खिन्थु गायफेराखै आरो बिदि माइ गायनानै जानो हागोन ना हाया नों फैगोन आं माइ गायनानै इन्टारेस्ट मोनो आरोना इन्टारेस्ट खिन्थु सानफ्रोमबो गायनो हायालै आंनिखौलाय बेलाव हरनायनो उरि माथो बेलाव हरदों नामा हरदों माने हरखायो माथो लाबो गुरो मैगं नामायो माइबो गायो फागासिखौ गिला जोङो गिला फागासिखौ नों बेलावखौ गियो जों गिखाया गिदिरबा गियो बेलावखौ मोनसेबो नुवाखै गैया बेलाव गैया जेनेबा प्लास्टिकखौ हगारना आं गायबाखैथ'
इसोर गारदो बा आं सायाव दोन सायाव गाराखै आं लोंखाखैयानो नायनो हालाय होनदों मा खालामगासिनो नाय बिराद गोरोंलै जुमायबो एरनो रोंगो जुमायबो सेरनो रोंगो नुवाखै जुमाय सिरो माइ गायो मा खालायथिनाया बिराद माइ गायनो रोंगो बर'नि फिसायालाय आरो उन्दैनिफ्राय गायना जाखाग्राखा माने रोङालाय रोंखानांगो मोजां हौवा मोनबाला गाव न'खर खालामना जाबा गावहा फोरोंनांगोन बिहामजोफोरखौ गामिनि मानसिनो जुमाय सिना हैनांगोन जुमाय सिनांगोन दा मुनामसोदो बिदिसो जानांगौ मालाय बर' सिख्लाफोरा जुमाय जुमाय लोंग्राफोरा रोङाबा जुमायनि थाखायसो सोरबा जुमाय लोंनानै देरो सिख्लाफोरबाबो जाबाय खोना जाबाय ओमफ्राय दा इखो बोखांनानै हैथांदो हर आं रोंखायो इलाय दोंखायो खुरै जोंहाय खुरै दोंखायो आखाइनि मैला गैया मोजांसो बा जुमाय सिनो रोंनांगौ होमबासो हौवा मोनो हाय बिहाव बिखुनजो बाख्नाय जायो जुमाय सिनो रोंबासो जुमाय लोङि बिखौसो लाग्रा नों खाफालाव थाबासो मोनगोनलाय खाफालाव गैयाबालाय बोरै जानांगौ जाखो सबनि मानसिया जुमाय लोंनायखौ मोना हा नोङो बिदिनो सिना हैनांगोन दुब्लियाव देनां न'हाय माइ गायबा थैगोनलै बेथो थैनो इमान सान्दुं गुसु बिदि सेरनाय नंबा थैगोन माथ' मा सोरथो होबाय थाहोनो हालाय खामानि मावग्रालाय साख्रि मावनानै खामानि मावग्रा लानानै जेबो उपाय गैला होमबालाय नों मानसिखौ मोनबासो बिदि खालामनो हागोनलाय बानिया खामानि मावसो मोनबासो बागानिया मानसिफोरखौ लांसै जाबाय मानसिया आखाइ लेथ्राखौनो सिनायगोन ना माहाय नोङो जायाखै जाबाय दे आदानो सोगोनबा बे बागानिया मानसिया आखाइ लेथ्राखौनो सिमनायखौ लोंगोन आरो रोंमारदो दे जाबाय रोंखायो उन्दैनिफ्रायनो मोनामजोब्बाय आखाइया बाजैया जोंहा जुमाय लोंनानै हा लोङा आं लोंफेराखै दायो माइ गायनो थांनो नागिरदों बिराद सान्दुं आं थैगोन बायदि मोनबाय खिन्थु नायनोसै एबारै फार्स्ट टाइम माबायदि जायो बिथाङा बेखौ दब्लायसे गायखांबाय दहाय चार्ज गैया जादोंमोन मबाइला आं हैब्रबदोंमोन दा आरो गायबावनो मानसिया मबाइलाव गायनानै देखायबाल' गायनो गोरों जायो नामा मबाइल गैयालासिनोबो जों गायो ना गायखांनायखौ आं मोनदों नुनाया ओमफ्राय नै दा आरो गायबावनो एबार सुट खालामथारनो नागिरदों नङाबा मानसिफोरा नंखाय सानगोन ना मामाया माबा दै बलायबाय दं ayo nanga ini babu नै बिथाङा बिराद गायगासिनो दा हाजिराफोर दं बिथाङा गायगासिनो एखे मामाबो दं बारा नङा 5 बिगा बे बिथाङा सान्दुङावबो गायनो हायो साथा नांलाया नै बियो गायनो हाला होनबाय सिकार मानिबाय गायनायाबालाय मेचिन रखम गायनो हागौ बे नीला गाननाया मामा दे गायनो हाला टाटा बाय बाय सबके बाय बाय ककसन एबार बाय बाय कक की দিয়ে দিয়ে बाय बाय होन बाय बाय इमान मोजां बाय होननानै बेखिनियाव आंनि मबाइला हाब्रुआव गोलैना होदों मिथिबायना ओमफ्राय जि खारबोबाय आङो साफा खालामनो थाखाय आलियाव आयौ जि दुखु मोनदोंलै आङो बाट लाकिलि जेबो जायासै आंनि फना एकदम मोजाङैनो दङ दाबो ओमफ्राय नायनाय माबायदि आं बेखायनो बिदि जायगायाव फैनो बायो मिथिबायना
Angni asura. Ini yang asura beri jago. Ses bikin lauk dah bisa gue time nang bukan nene. Ayo. Angni asura beri nang gurih kah? Hai, kamu di lagi ke? TV ku di setan lapin bahasa kena saya laudum. Hah? Beri bahasa sudah doso. Balni, nene, laudum beramra. Hap zebai sebelum. Serba biar selum biar king fisher lah deh. Oke. Nih lah ya zahani abo. Zahani abo ya angni ose abo saste lobi mani binisem jebla ban makiman kema dinisem udah bebo zahat ek labai di birat lazi suli birat jeli mahan bauna haba jana luthur fur buri baza tarbai ibo gede saistar man sikya birat chengrafora birat poson jayoमोन boyfriend सासेल' दंमोन बिदिनो हाबा जाबाय फाग्लिया मान बावनो आरो बिराद अनथावथाव आरो मानसियालाय ओमफ्राय नैलाय मा लाबोखो बेदर लाबोदो नै जोंनिया थालिर बिलाइयावसो मिथिबायना एलाय इदि थालिर बिलाइ ओमफ्राय उनावहा वाव अमा बान्दार आयु जानो लुगैसोदो ओमफ्राय बिबा मा लाबोसोदो मा बुस्थु इयो दाउदै एवनाय ओमफ्राय इनि उनावहा मा लाबोसोदोबा इयाव आरो दाउ वाव दा जाहा प्लेटबो बायनो हाया नालाय प्लेटआव होला दा थालिर बिलाइयावनो सावफ्रामना दै गोमान सावफ्रामना लाबोदो होनबा मानसिफ्राबो गोसोम जाहैबाय नालाय बेखायनो थालिर बिलाइयाव एसे गोसोमफ्राम लाबोनांगो बिदि नङा जियोना बेखायनो इखौ हांनानै लाबोदो सावनानै एखदो बानायनाय सामसखौ होजोबनो हायाना सानसेयाव गायदो बे मानसिफ्रा दाखालिनि भिडिअआवहाय जोंहा आब' सिखौ नायनो होनना बुंबाय थानाया नै बेलाय बेनो जोंहा आब' सिया आं दहायबो देखायखांदोंमोन ना बिमा सासेनिनो बियो जोंहा देग्ला बायदिथारला जिसुलिथार बेबो जा मादैमोना माखासे बियारसो लोङो माने जुमाय लोङा हामा मोननाङा आरो इखौ माखासे जुमाय लोङा बियार लोङो हाथायफोराव बायलांसो जाबाय लासै Sorry, roll down last. Nih गासिबो जाजोब्बाय माने ओमफ्राय आरो इथिंबो साबाबा आब' जाहानि माइ गायनाय बेसेबां मोजां जागासिनो wah nongkrong बियार सिन्था लादों जोंहा गाजाले খালে না ভাল হইছে ওয়া নাইবা গাহরি মাংস খায় না খায় আপনি না খায় কে বয়লার আছে তো বয়লার না খায় হ্যাঁ ও বয়লার দङ লাবো ইয়া বয়লার না খায় আপনি ও দে হ'ব দে মাংস আপনি না খায় বয়লার খাবো বয়লারও না খায় কণী ও কণী আছে আপনি গাহৰি খাইছ না খোৱা নাই আপোনালোকে দুজনে কণী খাব দে হ'ব দে নাম জানছিলে मा बिलाइ हारसिं जाजोबसिगोन आरो गायखांबाय गायखांना दा जागासिनो नै बिथाङाथ' आरो बिराद जाखायो गायनोबो हायो माइखौबो गायनो हायो गय ओमफ्राय गय फाथै जोंनियावहा गय फाथै जाखायो नालाय बेखायनो दा गासैनोबो राननोसै गयखौ निजिसो जाग्रोदोंमोन आरो Thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय न'निफ्राय लांसैलै एसां रायख'यो मानसि बुरजा जादो नायलाय हारसिं अमा बेदर जाया बियो बेखायनो बारा लोदो नङा दाउ बेदरसो जादो मालाय नुवाखै मालाय